kalbari phailajak bor jatiri ani bati jini kunya khato phai ko sungke sigang phaiton jai iko an buprang ju tongo oi busara ko tongo koksa ei sabai koksa to tongo tini ke busatu biya dengan lo busatu biya ta asu din wa chiklang laijak phaibe ko kunya songka naching tongnanya singor no bathak lai lamo Nindara khayang mangse khayu video laptop bo khayna themo laptop bang software dang sini kunya pati rok sopai bakha singboro naising laijak hablaya ko sukunya phake hamna hane naising tong laijak ini lokal apa? Tak pos kayak gini tuh. obo khe beti kunya bijamanya orno kanye ingkai osaing na osai jahan pramon dahan ready khaitongo kanye ni bagai Yo bukan bukan sini, busai roh itu video foto buza roh busai ke kameramen, video foto buza.
आं लगिन सिंखौ बाइक फाइमा बले बाइक बाइन थानाय मिया कालबारिनि फाइ ब्लग से खालामलिया ओंके थान्दानि बागै खंराय पारिमान नगो फाइकेन याकुं याक सुलाय आकु इथुस थुजुआ आं ब्लग खालामलिया जों आरो फाइमानि बाव कालबारिनि दा फाइमानि हरनि 8:30 खारा नंखौ माने इनके नगो सबायति अब तो मयना माबा छिन मत बिसि चाइले गाना न तै चराइबो तालंग जायगेबला आं के तै तामुखा आं कुट तालंग जाले खालि माने तुलाय हिमिसे गाइसे तालंग थांसिवा आवन बागै थान्दा बिसि मानजाखा इनके आज तेगिसिको आजागा थाङै आनि सब्सक्राइबर हनै मालायखे कयक जना इनके मासा सावा किसा इनको तय पिरो कलाइफु पगै थाङा ताम कलाइफखे इनके ब आनो न आंनि ब्लग नायो नि जाउके माने आतिनि साजागा मार्कर बुखा तंथगो इनके आंति रखनि साजागा ते ब्लग खाइने मुसुङो बुखारक बाचावता इनिन ब्लग नायथगो निन ब्लग नायो आंति रखनि खनाखाय नंनो जत्तनो नाय जे ब्लग नायथं नायरंना हामबाय अमाइकेन लगिरि तंनि गेनर लगिरि तंहके तेबो बुखा सराङो ब्लग खाइनेनि तेगिसिको इनके ते मोनाय संबाय मालायजा कय ब्लग खाइने र कयक जना मासन बुमुंके केपि ब्लग हनै गेते मासन मोनायनि बुंखे पगै थाङा इतांगा आप्रो जे कालबारि उला माने कुता खामराबाय बासना रबाय इनकेबा आंबो फाइनेन दजा इनके आबन बागै बुन बुंखा आं पगैस थाङा बुन चेनेल बुंबो पगै थाङा नायतोखे मोनाय नों मेसेज खाइदियानो को खाइदि मेसेज रेदि आंनि बुं पगै तंखा मोनाय संनो हामबाय फाइ कक साफायमा बागै इनके हाकिन नरक लगिरि तंनि इनकेसे आनोबो बोखास्रांनानै ते आनि सागबो बिसि जाया रुमजा कंग्रेंजा हापेन नकनि कालबारि निसि मिया थांखा आं इनके हायङै जिरायनो तालांनैया आंसो लुमजा इनके बोसानो लुमना किरो हायङै तालांनैया इनके दावखौथ' आं जिरायखौथ' तुस थुका इनके आं लगिनबो दङ बो थुका इनके आंबो दाव थुसिनाय जतनो हर गाहाम गुड